to family for माबायदि दं नोंसो वेलकाम बैक टू माय चैनल जोनाल जुगासखौ बराय हरबाय ओमफ्राय भिडिअखौ लानाय जाथारला आंना एकदमबारे थालांगासिनो भिडिअ लानोनो ओमफ्राय नै साराय गिदिर लानानै जों बहा थांनो नागिरदों मिथिगोना बिराद गोग्गाथाव बाथ्रा जोंहानि फेमिलिनि थाखाय माने बिनानाव सासे एचएस आवहाय फर्स्ट डिविजन 71% लानानै पास खालामदों गांनैयाव लेटार रानि गांनैयावमोन ना लेटारा गांनैयावहाय लेटार बेनिखायनो बिस्रा खाना होगोन नालाय आगैनि पास जानायनि ओमफ्राय बेदर एवनो लेंहरदों आंखौ ओंखायनोथ' साराय गिदिरखौ लानानै थांगासिनो मानसिफोरबो लेंहरगोन नालाय बेखायनो बाबाया रसगल्ला लाबोदों बेखौ विश खालामथों होननानै ओमफ्राय दा बेखौबो लानानै थांगासिनो दङ थांगोन बिनानावजों आंजों ओमफ्राय बेटुआ उन्दुलांबाय थांनो दहायनिफ्राय ओंखारनानै बेहा थांनोसै टाइमावसो उन्दुलांबाय थ' जोंहानि न'खरनि थाखाय बिराद गोग्गाथाव बिराद प्राउड फिल खालामदों आङो माने मिथिखायो बयबो जों गोरिब न'खरनिफ्राय बिलंस खालामो होननानै जोंहानि बेकग्राउन्डआवहाय बिदिहाय रावबो धोनि बेकग्राउन्ड बिदि नंखाया जोंहानि न'खरा ओमफ्राय नाव बांद्राय एडुकेटेड मानसिफोर गैया बिस्रानाबो मादैमोना बांद्राय फरायनाय बिदि नङा खिन्थु बेयो एसेबां मोजां बेकग्राउन्डनि नङाबाबो जेनेबा मोजां गाइडेन्स गैयाबाबो जे माबायदि फरायहोनांगौ माबायदि मा होनांगौ बेफोरखौ माने जेबो बिदिहाय सापर्ट गैयाबाबो बे जि 71% गाव हारसिङै फरायनानै लाबोनो हादों बेयो बिराद गोग्गाथाव बाथ्रा बिराद गोग्गाथाव गामिनि थाखायबो बिराद गोग्गाथाव बाथ्रा बेयो जोंनाव बांद्राय बिदि गोरों मानसि गैथारा गामियाव दा 71% लाय दङ सोरबा फार्स्ट डिभिजन थांनाय दङ खिन्थु 71%आ जोंहा बिनानावनियानो आरो दा बेनि थाखाय जोङो थांगासिनो बिसिनाव आरो जोंहा न'खराव दा सानै जाबाय सासे जोंहा फंबायमोन आरो बिराद मोजां मोनो बिनाबो फरायनाया ओमफ्राय मिथिखायो सेंग्रा गथ'फोरनि खोथाफोरखौ माबायदि जायो माबायावथ' फार्स्ट थादोंमोन बेयो ओमफ्राय बिनानावनिया मेट्रिकआवबो फार्स्ट डिभिजन थादोंमोन खिन्थु पार्सेन्टआ एसे मोजां नङामोन आरो बारा 60 बेसेबांमोन रानि 60मोन आरो खिन्थु दा एचएसआवहाय 71% थादों आरो बिराद मोजां आरो मोजां गाइडेन्स मोननाय मोनबा मोजां कलेज मोजां जेबो प्रेसार गैया जेनेबा बिमा बिफाया मोजां गाइडेन्स होनो हानाय मोनबाथ' बांसिन हाबावगोन बिदि सानो थ' बे खोथायाव बेहाय रोखा जाबाय जेनेबा मोजां पास खालामनो मोजां फरायनो गावनि सायाव एकदम टटेलि डिपेन्ड खालामथारो मोजां गाइडेन्सबो नांगौ देसन जेनेबा माबायदि फरायनांगौ माबायदि बेफोरखौ दिहा होनाय थानांगौ बेनिफ्राय टिउसन माबा बिदि खिन्थु सबसे मेनआ जाहैबाय गावनि सायाव गाव गोसोआ थिग नङाबा जेबो जाया जाहानि न'खराव दा सानै सासेयाथ' फाल्थु जालांबाय दा 20नि सायावनोसै आरो जाहानि न'खराव ओमफ्राय दङ उन्दैफोर बिसोरथ' गोबाव दंबावो आरो बिसोरनि टाइमाव मेट्रिक एचएस गैयानो जालांगोन खोमा रानि इयोथ' मा बुंनो ओइ नोङो मेट्रिकखौबो सेकेन्ड ओमफ्राय माबाखौबो सेकेन्ड हायो मा जाहोमोन आं बिसोरनो फार्स्ट थाथ'नानै ब्राह्मिन दाउदै एकदमबारे गैया खामानि गैया आंबोमोन खिन्थु आङो एचएसआव फेलसो जादों माने आंना बिदि जायोमोन आङो जिखौ मोजां मोना आंखौ फरायथारा आङो इंलिसाव एसेबो 1% आं इंलिसाव गैथारामोन माने एचएसआवथ' मा जायो माबा जाजोबो नालाय सब इंलिस जाजोबो नालाय थ' बाखि साबजेक्टखौ आङो फेलानो खालामजोबदो खोमालै इंलिसावबो ग्रेसबो जायामोन आंना ओमफ्राय खिन्थु एमआइल आरो एडभान्सआव आंना एमआइलआव 85मोन लेटारमोन ओमफ्राय उनावहाय एडभान्सआवबो 78 ना मामोन ओमफ्राय उनाव बेहायबो लेटार फैगौमोन आंना माबायावबो एडभान्सआवबो मा जादों मिथिगोना सिगाङावहाय जोंनाव खानाफोरनिबो बिदि लिरनायनि कुइसन होयोमोन ना थ' आङो मा जादों जाय माने खानाफोरनि लिरनाय फरायनो बावबायब्रा आङो बेखौ सायाव लिरनाय थानायखौ खानाफोरनि थाखाय बिदि होननायखौ ओमफ्राय खानाफोरनिखौसो लिरनानै ओमफ्राय आङो जिखौ लिरनांगौ बेखौ लिरनानै फैयासैब्रा बेहाय 10 नाम्बारा थांखाबाय ओमफ्राय आंना मा जायो आखाइया होमबानियाथ' जोंना गोजां बोथोरावसो जायोमोन ना बिराद गोजाङोमोन ओमफ्राय लिरनो हायामोन आं स्पिड बारा लिरनो हाया थ' बेहाय आंना थालांदोंमोन नङाबा आंना 80आ बेहायबो फैखागौमोन एडभान्सआव थ' बेनो ओरैबायदि डेन्जारमोन आंना माने बिजाब गांसे कमप्लिट मुखास्थ' खालामनो हायोमोन आङो डेन्जारखा खिन्थु दा बिदि नंला दाथ' एसे सेकेन्ड बावो ओमफ्राय उनाव फिसा लाइनखौनो मुखास्थ' थाला आंना दा डेन्जार बोरैबा जालांबाय ओमफ्राय सिगांनि डिरेक्टरफोरा मिथिखागोन जाय आंखौ डिरेक्ट खालामोमोन आरो जेनेबा बिराद गोलाव लाइन फरायनो हायोमोन आङो माने दसेनो मुखासो थायोमोन दसेल' नायनांगौ बास ओइ सासेया ओमफ्राय नै रानिया थफ्ला लाबाय मेथाइनि ओमफ्राय बिमाया नै स'
बिमा बिफानि थाखायथ' बिराद प्राउड मोमेन्ट बेयो दिनैनि थाखाय इमान खस्थ' खालामनानै फोरोंदों बे दिनखौ नुनो थाखाय बिसोरिफोरा रा रा मेथाइ जानानै थांखा मेथाइ हाय मादैमोन ओरैबायदि दा जोङो ओमफ्राय आङो टुन्टिनि माबानि पास जानायनि बेदरखौ जाथारगौमोन खिन्थु उपाय गैया मोनजाया ओमफ्राय दाउ बयलार बासिगासिनो ओमफ्राय नोंसोरो हागोन ना हाया हो इसिनि टाइमाव गैयानो जालांसिगोन खोमा ना दाउ लकेल बयलार ओमफ्राय आया मा जोखोलै आंनावलाय नै हानजा माबा सुदोंमोन खिन्थु एसे सुस्र'नांगोन दा जोंहा नै मिथिला टुन्टिनो आइ लालमहनसो लाबोदों माथो मोनजागोनब्रा गासिबो दासो थानाय आरो बुरा ओइ सुन्दे माबा माबि खामानि मावग्रोनोसै ओमफ्राय मावनायखौ दसे नुगोन ओमफ्राय आयंआ मानोबा लेंहरदोंनो थांनानै फैग्रोनि आङो हाथ मा फुनि नांलायनो लकेल दाउ जि आस उस साइज नुखायो थैबाथाय नायलाय बयलार बिबु नै माबाबाय बहा थांखो बोरो नों थाङैहाय आं ओंख्रि संनो नागिरदों गुलुआ नै दासो सफैबाय जोंहा उन्दुना थानानै मामिखौ नागिरनाय नङाबा मा होननाय गाबनाय नामा गाबाखै गुड गाबनाङा दे ओइ साराया दुंद्रायलायबाय आंना जेरावबो बेनोसै आंना बाहागोआ बे गेलेया मा खालामगोन होनबा हा गाज्रि गेले नुवाखै नै मामिया बेसे बुरजा बेदर एवदों आलुखौ नांसिगोनथ' आरो दसे थानानै इखिनिल' मेथाइया अ नोंसा नामा आं ओरैहायसो सानदों दासो साफा देलायबाय गथ'आ ना बिथाङाबो सेकेन्ड मा होनोमोनलाय दै होबाय जाबाय ओमफ्राय थिंजाय साजानानै होबाय उरानि जाबाय गाबालाय गाबा ओइ काप खरलाय नोंहा इनो दै लोंनो साबो लोंनो हागोन दैबो लोंनो हागोन इहायनो मायावथ' गिलासाव दै ओइ काबा इनिना दै लोंग्राया टुन्टेनि माबानि पास जानायनि मेथाइखौ जानोसै पास जानायनि मेथाइ गोथाव जामारथ' टुन्टेनि जायामोन आङो ओमफ्राय बेनिफ्राय जाबाय आरो बोरै जाथाराखै many congratulations again thank you so much IAS officer in future आलुआसो दाउ मारै लानिसोना माने ओरैनो न' संग्रा हाबनो मोना ना माबा एमसिआरि जाबा हारसिं मोनसे डिस्टार्ब जायो ओंखायनो बिदि बानायनानै लायो जोंनिया एक्सट्रानो मेन इसिङाव हाबनो मोना ना
हारसिं मालाबा आरो जानानै होबा सोर संनो सोर मानो जायो नांखाल बिदि एक्सट्रा बानायजोबनानै लायो जोंनिया नै लकेल दाउ संनोसै आङो पियास जाबाय आलु साराया गुदुं जाथ'बाय एसे बारा मोनखांबाय आंना नै बे जाहैबाय बयलारा बे मोनसे दिखियानोसै जेरावबो आंना सबनो आंखौ नुखायो आरो बे मोनसे दिखियाव बयहाबो एसेनो बानाय मोनबाय आङो जागोन लकेलाव एसे थाव बुरजा जाबा मोजां मोनबाय थावआ नाङो जाबाय जोंना ओमफ्राय अबस्था गैला आङो दा दाउ सपारि एवदो मा होनो बेखौ रिजेक्ट ना मा होनो क'क्राझारनि भाषायाव जोंनि भाषायावथ' दाउ सपारि होनो अबेथिं मा होनो आंनो कमेन्ट्स खालामनानै खोन्थाहर दाउ सपारि रिजेक्ट ना मा होनो ओमफ्राय दा लेस्रा ना सबाय बिमा होनो जोंनिथिं बुङो लेस्रा Ay, daw sopari. Oh, daw rizek. Ay, mau lihat bisa? Angga mangga semua kamu kayak na. Bisa dang muslah nanti kalau muslah dinaiza sabi tadi na dengan kapten kan muslah nanti yang hilang banget. Unang hay muslah unang mata ya. Dari muslah bisa nunggu tang mana kadang muslah iunan nanti. Kadang ini naung supaya memang tadi semua. Yang sekarang ini. Kang nanti, mau pergi mana mau pergi mana nih? Sampai yang supaya kang saya, supaya mau. Ayo, ini lah. Ini, ini. Ini kumpul saja sama saya. Iya mau siun ya. Ya belum dapat. Mau siun. Ma? Bidor? Oh, ini mana bidor rupiah Betul nada. Angga maba sunggasina. Coba bina, ubay ang ha. Hilang bay जोंना आलासिफोरा आदा फैदों नायालाय bro मा मोनलोंखो आबौ इदिनो लै मा नायखो हो इखौनो नायदों आङो बेदरफोरखौ जुम मिथिया आयं जागोन ना बेसे जायो आयं ए जायाखै इयो अयथासार माबाथार Ranjit kedan, hayal lap tuh yang mingnan nih. Karena sekuat aja pura, ini naik nane, mari. Kanda nane dina dia nih anjing. Kaya, modem kisah babu jeng pura. Kamari mau nih, dan jar urang parang na. Rizeng bir lelai kamari mau nih jeng pura. Dia kenal orangnya berapa? Ya, akhirnya mani izai lepas. Mama namanya Puspa. Ya, akhirnya mungkin mani di. Dali zan lain sih, ha? Soalnya zan kasihnya alas pada serba tangan kerja, bisa baziman mariman. Angpung hehe jirai nane bostana. Zan kasihnya. Ini saya serba. Ayo, ma barat try deh ini ya. Nih. Istri kenal ini juga sendiri aku beri di sana. Boleh, ikut. Ini le. Halo, ambil gini. Wah, aku mau bagan lain apa sih gini asal lah. Asal apa nuk sih namanya. Hai mama, minta uang pisau minta jalan. Masih mini kembali. Kau kerja mami. Udah lang, bukan try. Này mày ăn cái này nhỉ con gì? Jadi ke dalam. Siapa sih suka yang mana? Kamu lihat dulu ini. Nah, lihat jadi kemarin itu dalam. Kamu teram.
सफैबाय जोंहा गालदामसि गुलदामसि इथिंजाय जों सानैयाल'सो इदि बाला आइ बयबो फिसा गोजा न ओमफ्राय लिबिदाया मालाय हाबबावबायसो ओंखारफिनबाय नोंहा गेजेराव जि साफा जाखाबाय माने मा जाखोलै लै बिराद गोबाव जाबाय मावजि अरजानानै गुलुखो 15 days बारबायमोन जाजामोन बाबो उनाखो मेंजोब्बाय आंहासो नै ओमफ्राय बुदैबावनो जालायबाय बेदरा जोबबाय दासो फैदों नै माबासो खालामनो थांनो नायदों संनायानो संनाय आंहा मानि ओंखारलायबाय मोनसे बेदर एवलायनोसै बेदरा थोआखै नै लाबोबाय गोदान बिथिंजाय आलु लेमगासिनो सिख्लाफोरा मेट्रिक नङा HS पास नैबे नेक्स्ट इयाराव नोंनिया अमा माथाम फिसिना दोनखादो नोंसोरनिखौ माला मोनजागोन सेंग्राफोर HS पासनिखौ नै क्लास 7 नायखानाला ओमफ्राय इथ' 6 ओमफ्राय नै खमानाव दासो खमान ओमफ्राय नै बिरि सोबबाय थानाया फरायथ'वाखै UKG नार्सारि मबाइल थुबाय थानाय आरो माबा प्लेग्राउन्डआव दासो जोंफोर दाबो गाइखेरखौनो गाराखै बनासो आंना गोमोर जोबना थाबाय जोब्बाय थांसैने आब'मोना मेंजोब्बाय जेबो भिडिअ लानायनि हालोदाव गैला एकदमबारे जोबजोब्बाय दा लास्ट बेदर मोनखांबाय दा दसे जिरायनोसै आङो ओमफ्राय जानोसै आंहाबो दा जाखांबाय लोंखांबाय थांनोसै हर जाजोब्बाय आयु आयंमोन आबैमोन आनैमोन आमाय गासिबो एकदारे दासो ओमफ्राय जोंहा जाजोब्बाय थांनोसै दा जोङो जों थांहोलांसै जोंना लामाया गोजान नालाय न'आव थांनानै ओंखाम संहैबावनांगोन आङो आयं पास जानायनि हा नङा चल थांसै ओमफ्राय दा जों न'आव थांसै ओमफ्राय भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै मा होनोमोनलाय लोगो मोनलायगोन आंनि नेक्स्ट भिडिअ आसा खालामो दिनै भिडिअखौ मोजां मोनदों होननानै ओमफ्राय मोजां मोनोबा मा खालामनांगौ बेखौ मिथिखागोन लाइक खालाम कमेन्ट खालाम शेयार खालामबानो जाबाय भिडिअखौ जेसे हायो एसे ओमफ्राय दा दोनथ'नोसै लोगो मोनलायगोन आंनि नेक्स्ट भिडिअ मोजाङै थांसै नाथाय आब' सोनाखौ बुंहरदो